हाय लोगोफोर, दिनैनि बे भिडिअआव नोंथांमोननो फोरमायनो आखायाव लानाय जादों जे जोंनि आसामाव जानाय एबा इन्डियायाव जानाय सेकेन्ड इन्डिया अपेन इन्टारनेशनेल बक्सिं टुर्नामेन्ट 2019 आव सोर बर' गेदेमाफोरा सोर बर' गेलेगिरिफोरा बेसेबां मा बान्था मोनखो बेनि सोमोन्दै नोंथांमोननो बाव फोरमायनो आखायाव लादों। बेनिखायनो नोंथांमोना नायनो गोसो दंबा भिडिअखौ जोबजासे नायलां, जाहाथे सोर जोंनि गेजेरनिफ्राय देरहासार जानो हाखो बेखौ जों मिन्नो हानाय जायो। अदेबानि बेखौ जों गोबां ससियेल मिडियायाव मोनबाय जानो हागौ, अब्लाबो बाहाय खेबसेयैनो ज' नोंथांमोननो आरोबाव फिन हिस्टरि बायदियै आङो जथायनानै फोसावनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना नायोबा गोजोननाय थागोन। अब्ला लोगोफोर फैदो जागायदिनि। दा बेनि सिगां जों बुंनो आखायाव लादों दि सेकेन्ड इन्डियान अपेन इन्टारनेशनेल बक्सिं टुर्नामेन्टआ बाव जादोंमोन गुवाहाटीनि कार्मावीर नवीन चन्द्र बरदलै इनड'र स्टेडियामाव जाजेनदोंमोन। बेखौ जोङो गोसोआव लानांगोन, मालाबा सोंजाबायनो हागौ। जायफोरा एग्जाम होयो बेफोरो बिथांमोना सोंजाबायनो हागौ। ओंखायनो बे जाबाय माबे कर्मवीर नवीन चन्द्र बरदलै इनड'र स्टेडियाम गुवाहाटीयाव जाजेनदोंमोन। माला जादोंमोन? 20 मे 2019निफ्राय जाजेनदोंमोन आरो बियो सानबायै जाबाय थागोन। बेखौ जाबाय थादोंमोन एबाउट 25 मेसिम जादों, बेखौ जों गोसोआव लानांगोन। बिनिफ्राय बे खेलायाव जोंना बर'फोरनिफ्राय गासै 7 गेलेगिरिफोर बाहागो लादोंमोन। बिथांमोनहा 7बो मोनसे नङा मोनसे बान्था मोनजोब्बाय, बेखौ जोङो मिथिना लानांगोन। अब्ला जागायलांदिनि फैदो जोङो। सिगाङाव मोननो हादों गल्ड मेडेल मोनदों जमुना बर'। बिथाङा आरो अदेबानि गोबां सिगाङाव मोनखांखाबाय। बेखौ जोङो नोंथांमोनहा मिथियाखैबा बेनि सोमोन्दै आं सिगाङाव भिडिअ खालामखांखाबाय। जमुना बर'आ मा एवार्ड मोनखो बेखौ नोंथांमोना आंनि डिसक्रिपसननियाव नङाब्ला गोजौआव आइ बटमाव जाखांफैगोन भिडिअ, बेखौ नोंथांमोना लिंकनि गेजेरजों नायनो हागोन आरो नङाबा जोबथानायाव इन स्क्रिनाव जाखांफैगोन, बेखौ नोंथांमोना नायनो हागोन। अब्ला जमुना बर' बिथाङा सोरबि? बिथाङा 5 केजिनि बादायलायनायाव देरहानो हादों कम्पिटिसनाव। बिथाङा जाहैबाय नैबे सावगारियाव नुनाया जमुना बर'। नोंथांमोना बयबो नुखाबाय जानो हागौ, अब्लाबो नायफिनबावो खनसे। बेनिफ्राय नेक्स्टआव जाहैबाय गल्ड मेडेल मोनबावदों सनानि मेडेल भाइग्यबती कोचारी। भाइग्यबतीमोन बेवहाय TO जादों, TI जानांगौमोन, भाइग्यबती कोचारीमोन। बिथाङा जेबो 70 केजि कम्पिटिसनाव देरहानो हादों। बिथाङा जाहैबाय सावगारिया नायनो लायोबा नैबेयानो आरो बिथाङानो। बिथांनि सोमोन्दैबो जों गोबां मोनखांबाय। आं बिथांमोननि सिगाङावबो गोबां बक्सिंआव चेम्पियनशिप जाबोखांबाय। बिथांनि सोमोन्दैबो भिडिअ खालामखांदों। नोंथांमोना बेखौबो नायनो लानो हानाय जागोन गोजौआव आइ बटन नङाबा जोबथानायनि एन्ड स्क्रिनाव। नेक्स्ट सासेया जाहैबाय थार्डनिया सिलभार मेडेल मोनदों अंकुशिता बर'। अंकुशिता बर'आथ' नेक्स्ट थांनाय बाराव लास्ट बाराव गल्ड मेडेल मोनदोंमोन, नाथाय बे बाराव सिलभारल' मोनदों बिथाङा। दाबो होनदों बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव नाजादोंमोन होनदों, नाथाय हानायाखै। जेब्लाबो नाजानाया थाबाय थागोन होनना बिथाङा बुंदों। 64 केजि कम्पिटिसनाव बिथाङा देरहादों। अंकुशिता बर'खौ नोंथांमोना बावबायबा बेखौ नायना लानो हागोन। नैबे बिथाङानोमोन अंकुशिता बर'। बिथाङा गोबां खेब गुबुन दाख्लैसो थांनाय बाराव चाइनायावबो गेलेहैदोंमोन। बिनि सोमोन्दैबो भिडिअ खालामखांबाय आङो। नोंथांमोना बेखौबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानानै सिङाव हाबलांनानै नायलांबा नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। बेनिफ्राय जोबथा सासेया जाहैबाय बे ब्रन्ज मेडेल मोनदों। बिथाङा जाहैबाय पwilao बसुमतारी। बिथाङाबो सिगाङाव मोनखांखाबाय ब्रन्जनि। नोंथांमोना बेखौबो गुबुन भिडिअआव नुनो मोनगोन। आंनियावनो दङ, आं बानायजोबखायो गासिबो बर'नि साफ्रोमबो बेफोरबायदि जानाखि देरहासारगिरिफोर गेलेनाय खेलायानो जा मायानो जा बर'नि चेनेलखासो नालाय, आं बेखायनो गासिबो देरहागिरिफोरखौ सुपारफोरखौ हिर'फोरखौ बाहाय फोसावनाय जायो। बेनिखायनो नोंथांमोना बेखौ नुलांबाय थागोन। अब्ला बिथाङा 64 केजियाव कम्पिटिसन खालामदोंमोन, बिथाङाबो देरहानो हादों। बिथांनिखौ नैबेखौनो जोङो नुनो मोनगोन। बिथांखौ जों नुबायानो फ्रायानो, फेसबुक जाय बाहायो नुबाय जानांगौ। ओंखायनो आं बुंदों ससियेल मिडिया आरो निउसावबो फैदों। बिथांमोना निउसावबो गाखोखांबाय, बेनिखायनो नुखाबाय जानांगौ। अब्लाबो लोगोफोरा आंनियाव खेबसे नायबावनायनि थाखाय साबायखर थाबाय। अब्ला लोगोफोर नोंथांमोना भिडिअनि सायाव माबाफोर कमेन्ट्स होनो दंबा कमेन्ट्स हो, आरो नोंथाङा मोजां मोनदोंबा लाइक खालामना हो। चेनेलखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामनानै ला, जाहाथे थुलुंगाखाङो आरो बेबायदि गोनां भिडिअखौ जारिमिन बायदि बर'फोरनि हिस्ट्रि बायदि जाखांहोनो हायो बा जौगालांहोनो हायो। बेनि थाखाय आं खावलायनाय थाबाय। एसेनोसै, गोजोन्थों।